Hai लोगोफोर खुलुमबाय आंनि स्कुलफोरखौ फरायनायखौ होनथाबा लोगोफोर दिनै गोदान भिडिअआनो फैबाय लोगोफोर भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला नायलांबाय थादो लोगोफोर बेयाव लाजिलायबायब्रा दिनै अबाव नायदों नामा जाहैनोसै मा लाबोगोन नोंसोरो थांलांबाय थादो लोगोफोर गारि नेदों लोगोफोर जायगायानो दाबो गंसेबो फैया गारि नेगासिनो सानसे लोगोफोर बिजनि मोनफैबाय डक्टरनाव मोनफैबाय लोगोफोर जा मानसि दंखायो लोगोफोर जा भिर माला नायनो मोनबावगोन नेनो बायाखै नेनो बाबाय दा माला लाबोगोन जि अखा हाबाय लोगोफोर अन्थाइबो फैलायबाय दिनै नङालै लोगोफोर भिडिअआ सानदेनिसोमोन खन्थाइ फैनायखौ नायबाय थानायावनो बिब' मोना सानैबो मालाबानो नायजाखांबाय आरोना लोगोफोर पात्ता मोनलायलायासै आङो नायजाखांबाय लोगोफोर दाना मा बायो बिब' मोनहा गायाव थांसै दख'ना नायदों लोगोफोर गासिखौबो फसायजोबो नों एखौ लागोन माखौ लानो दख'ना नायबाय लोगोफोर आंहाबो बेखौनो लाबाय आङो समायथाय लोगोफोर उखैनाय हाथारबाय जानानै थांसै न'आव फैफिनबाय लोगोफोर खोमसि जालायबाय अखा हाहां गायनो मालाबायाखै एसे दख'नासो आरोना लोगोफोर खारसारनोसै मोजां नंला नोङो खन्द' हरदो लोगोफोर बिदिखौ मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार बाय बाय